गेजेराव सोर फन हरलायखोब्रा आंनोलाय? हेलौ। सोर जाखोब्रा हा? सोर गाबदों? आंनि फन थिखोआखै, सोरजोंबासो फनाव रायलायगासिनो। अन्नानै मावराजाखौ आंनि फनखौ थिखांनो होलाय। प्लिज आदै, एमाव राजाखौ आंनि फनखौ रिसिभ खालामनो खोन्था प्लिज। जागोन दे, जागोन जागोन, आं खोन्थागोन। नों गाबनांला दे, जाबाय दे, गाबनांला। जागोन दे, जागोन जागोन। जागोन दे, जागोन, आं खोन्थागोन दे। नों उन्दुदो दे, हर जाबाय। जागोन दे। साला फिसालानि गार्लफ्रेन्डफोरखौबो आंसो हेन्देल खालामनांगौ ना। स्वाद एमाव राजा बेथाया दारि दोंनैसोआ मा रज'खो? हिनजावखौनो सानै साथाम गोसो थोथारबायना बियो। दानिफ्रायनो हिनजाव मानसिखौ गाबहोनो रोंलायग्रा जाबायना बियो। साला मा जाबावगोनलै बे फिसाला सासेजों? अमा राजा, मा जाखो? जानायाथ' मालाबानिफ्रायनो जाबोगासिनो। हर सान जेरावबो उन्दुनाय सुख गैला। फाग्लासो जासिगोन आं, फाग्ला। हामा मा जाबाय थायो? सिरि सिरि थाहाय, आंहा उन्दुनो ओंखारदों। उन्दु आरो, नोंखौलाय सोर बादा होदों? साला फिसालाफोरानो आंनि खर'खौ जाबाय थायो। बिनि सायाव बिहामजो जागोनफोरनिबो कमप्लेन। दाद माथा गरमसो मोनजोब्बाय आं। एमाव बेटा, सोरजों फन रायलायगासिनो नोङो? सासेखौ दुखु होनानै सासेजों मेने मुने सोरजों जालायगासिनो नोङो? ओइ, नों सिन्था खालामनाङाब्रा। बैसागुनि दख'ना नांगौना? मोनगोनब्रा, मोनगोन। मा सिन्था खालामदों नोंलाय? होद, आंनाव फैसा थाया थायो नामालै? आइया आंनो दखाननिफ्राय बिस्कुट लायनो होनाय, बानलु लायनो होनाय, मैगं थाइगं लायनो होनाय, बेफोरखौनो एसे एसे थिनानै दोनदोंब्रा। दा बेजोंनो नोंनो बैसागुनि दख'ना गोमो, फास्रा गोजा हरगोन आं, मिथिबाय? ओइ एमाव। नों जेबो सिन्था खालामनाङाब्रा। दिल में कुछ कुछ होता है, प्यार में अंधा कानून, साथ जिएंगे साथ मरेंगे, हम दिल दे चुके सनम। दिल है कि मानता नहीं, कुछ कुछ होता है और प्यार हो गया, साथी मेरी सुन तो जरा, तुमसे अच्छा कौन है। बांद्राय लाजिनाङाब्रा डार्लिं। नों लाजिबा आं नोंखौ बांसिनसो अननो ओंखारोलै। आं लाजिहाय मा? हे जाम्बि, लाजि नामा? लाजिनाङालै, लाजिनाङा। प्यार करने में शर्माना नहीं। आच्छा, नोमफा मा रायलायदोंमोन? दे रायलायजोब, आं खोनासंगासिनो दङ ना। रायलाय एमाव बेटा, रायलाय। मानो रायलायलासिनो दोनखो बिहामजोजों? रायलायदोब्रा, रायलायदो, रायलायदो। मानोथो रायलायलासिनो थाखो? आफा, स्कुलनि मोजां गाज्रिसो रायलायदोंमोन, माने स्कुलनि सोमोन्दै। आच्छा, प्यार महाब्बत इक्सनि खोथाजों नङा होमबा? औ आफा। दा सिरिथा, एकदम सिरिथा। नोमफायाबो बेफोरबायदि बैसोखौ बारनानै फैनाय, मिथिबाय? नोमफाखौ थगायनो फैनाङा। आरो सोर सिख्लानो गोसोखौ राननानै होदों, बैसोर सिख्लानिफ्राय गोसोखौ लाबोफिननोबा लाबोफिन। आरो आंखौ बेफोरबायदि हराव फन हरनानै दावराव खालामनायखौ आं एसेबो मोजां मोना, नङाब्ला खोथाया दिगदार जागोन। आरो नों उन्दुनो गारनानै फनसो रायलायबाय थादों, मेने मुने प्यार महाब्बतनि खोथा जालायदों। हिनजावखौ गोसो थोनानै सामलायनो हायाबा मानो गोसो थोयो? हर गेजेराव आंखौसो डिस्टार्ब फन खालामनाय हो, अफिस मानि थांनानै कमप्लेन हैलायनाय। मा होनदों आफा? सोर फन हरदों नोंखौ? आं मा मिथिगौ सोर हरदों आंनो फन? हा, बिहामजोफोरनि फनफोरासो आंनाव जेव जेव जाव जाव जेव जेव जाव जाव फैबाय थाग्रा जाबाय माथो हा। आं मिथिया आफा, बिसोर मानो फन खालामबाय थायो नोंखौ? दिगदारसो दं। दिनैनिफ्राय आंनि नाम्बाराव बिहामजो जागोनफोरनि फन फैनांगौबा बियो आंनि जोबथा वार्निं। दै साला, आफानोलाय मानो फन हरनांगौ जाखोब्रा? दै साला, मासे दावराव उन्दुयोब्रा बेलाय। आफानि नाम्बाराव मानो फन हरोब्रा? बोरैबा आफाया गोसो थोनांगौबा मा जानांगौ जाखो? आंबो गिलायलाङोसोलै, आफाया आंनि बाहागोखौबो लाबा होननानै। दे लोगोफोर, नेक्स्ट एपिसडआव थाबैनो फैलायगोन। दिनै बेखिनिखौनो नायनानै गोजोनथ'दो।